नों मा सोमोन्दो जायो? आबौ जायो। मा नाममोन बियो? बज्र। हा? बज्र। बज्र। लोगोफोर बे बोराया दजिनै बैसो जानानै थैनो सम जालानानैबो बेसेबां मुगिथाव हाबा मावनो हायो लोगोफोर। जों सुबुं माहारिया मानो एसेबां मुगिथाव जुनार आखु जालांखो ना लोगोफोर? ना गावहा हिनजाव गैया, ना बिसियानो गैया, ना फिसौआनो गैया। बेसे मुगिथाव खोथा ना लोगोफोर। बिदि हाबा मावनो मा गोसो लानानै बिदि हाबा मावखो लोगोफोर? लोगोफोर दा बेफोरबायदि मानसिखौ नोंथांमोना मा बुंनो लुगैयो? बैफोरबायदि बोरायखौ मा साजा होनो लुबैयो? नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। दा बे गथ'नि जिउआ मा जागोन? लोगोफोर नोंथांमोना बैफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ? कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर।